जोङो माने बेहाय माने खोथिया फोनाय जादोंमोन नाथाय माने दैनि बेबस्था गैयिनि थाखाय जोंनि माने खोथिया फोनाय लोगो लोगो माने बांसिनानो माने गाजा बेरनो हायाखै आरो जायफोरा माने गाजा बेरदोंमोन बेबो माने दैनि गैयिनि थाखाय माने रानलांनो हमबाय माने दा बे समाव माने दैनि जोबोद गोनां जादोंमोन माने दंग'आ दङ खाथियावनो नाथाय दंग'जों माने सिगां समाव दै फैयोमोन थांनाय बोसोरफोराव नाथाय देग्लाय माने अखाबो गैयिनि जाहोनाव आरो दंग'आ खर' रानलांनायनि जाहोनाव माने बेवहाय दै बोहैबोनायनि जेबो बेबस्था गैला माने दैया बोहैबोला बिनि थाखाय माने जों खोथियानि अबस्थाया जोबोद गाज्रि जानो हमबाय जायनि थाखाय जोङो माने दैखौ दंग'निफ्राय बाल्थिंजों रोगा रोगा सारफैनो गोनां जादों आरो मटर जों लाबोनानैबो माने दंखलनि मटरनिफ्राय लाबोनानैबो माने सोनायनि बेबस्था खालामदोंमोन नाथाय हाया ओरैबायदि खरान जाबाय माने सोबाबो माने दै सारब्लाबो बेखौ माने फिसिनो हानायनि अबस्थायाव गैया।